सन्थला नों मा सानो एन्टनिय'नि बिमा बिफाया फैनानै निमाहा बिनाया सैथोना नंखाय आंलाय माथो बुंनो हाबावनोब्रा आंहालाय निमाहा बिबाय नालाय निमाहा होबाय बिदि होनबा जायाथ' गासैबो मिनिस्लुनायनि आन्दोआव मोजां गोसो थायो बे नङा क्लिअ'पेट्रायाबा मा सानलायखो बेबा माथो निमाहा बिफैथारदोंलाय मोजाङैनो निमाहा बिनायाथ' थिगानो दे अब्लाबो जोंलारिनि खोथाखौ बुंनायखौ आं मोजां मोनासै बेनोथ' आइ जोंलारिया मा सानो बे फैबाथाय सोंनोसै आं बेखौनो बुजिनानै मोना मानो एन्टनिय'आ गोनो गोथो खालामनानै होगासिनो गोजानाव फरायहैदों मोजाङै फरायनो होबानो जाबाय बिमा बिफाखौ लानानै आरो सोङो फैलायबाय दाबायदियाव जोंलारिखौ बे न'खराव हरोब्लाबो गोजोनै थानो मोननाय नङा बे गथ'आ आं बिदि जानायखौ लुबैयाहाय आं गोदो सिख्ला समाव जि खामानि मावनानै मोनबोआखैमोन जिबायदि गावनि सिमांखौ सानालासिनो आं आन्दायनानै थानांदों गोदाव सोरावनो थांखि होसोनो रोङियावनो आंबो जाम्बियानो जानानै थाबाय अब्ला आइ जोंलारिखौ आं बिदि मानो जाहोनो मावथों बियो माबा मोनसे गिदिर खामानि गाव जेरै गोसो जायो बिदि मावलांथों आरो आं बेफोरबायदि न'खराव थांनानै जोंलारिनि जिउखौ खस्थ' होनो गोसो गैया आंबो बेखौनो सानदों जोंलारिया मालाबाबो खुसियै थाहैनाय नङा बिसोरनि न'खराव आं हले मालाबाबो बे हाबाखौ गनायथि होआहाय नाथाय आइ जोंलारियासो बेबो मालाय माथो बुंनो आं बेखौ बुजायगोन एन्टनिय'निफ्राय गोजानाव थानो आरो ओरैबाबो आइ जोंलारिया एन्टनिय'जों रायलाया होननानै बुंखाबाय अब्लाबो गोसोफोरा सोलायनो हागौ नोंबो बुजायबानो जाबाय आयै नै माथो सफैबायानो माथो आलासिबो फैफादों फै जिराय फै फिसाफोर जिराय फै अरहां फै सिखिरि जिरायथ' आं आथिं आखाइ सुहैनि जागोन दे फै जिराय फिसा बोथोरा जोबोद गुसु जाथारबायना गुसु जाबायथ' आरो ओमफ्राय नोंलाय मानोथो स्वेटार गानाखै फिसा आं स्वेटारखौनो दिनै गारियाव दोननो बावदों आइ जोंलारिनाव दङ खोमा दे दाहाय गानबानो जाबाय नाङा दे जेबो नङा बबेनिथो जाखो फिसा नोंलाय आङो लाब्रा टाउननिनो ओहो दाखालि लोगो मोननाया ना नोंखौ औ दाखालि लोगो मोनबायथ' आरो जों गैला जाला बावगारग्रा जाहोलांबाय दे होमबा फिसा जिरायथ' दे आं साहा फुदुंना लाना फैनि जागोन दे मा मुंमोनलाय फिसा नोंना आंनि मुङा सिखिरि नंगौ नामा बावगारग्रा जाथारबायलै दाना जेबो नङा दे दाना जोंबो बावगारग्रा जाथारबाय बांद्राय हर थौजासे थायोब्ला मबाइल नायबाय थायोबा खम बैसोनि गेजेरावनो मानसिफ्रा दाना बावगारग्रा जानो हमबाय नङालायनो नंगौथ' आरो फन फैदोंबा हेलौ दुम्पाव र' थांगासिनो आइ जोंलारिबो फैखादों आइ जोंलारिया थांगोन ना थाङाथाय दे आं थिनहरगोन दे जोंलारिखौ सोरबा लिंहरदों नामा जों गामि खाथियावनो ओंखाम गोरलै दं बिसोरावनो ओंखाम गोरलै जानो थांनांगौनो आरो आंहा थांबा जौ लोङो जौ लोंग्रा मानसि लोङाबाबो जाया नै बिमाया आंखौ थांना होननानै बुंदों गावसा थाङोनो आइ जोंलारिखौबो लिंहरदों आइ जोंलारिया मा होनो दुलुर मोनाना लिंहरदोंथ' आरो आंखौ फन खालामगासिनो दं दहायनिफ्रायनो नंगौ नामा औ मा खालामो नोंलाय थाङो ना मायो थांनोसै दसे गिदिंना फैनोसै दे सिखिरि ओंखाम जानानै थांदो नामा आं ओंखाम जालायला दे आंबो ओंखारलांफानोसै जोंलारिजोंनो दे मालाबा फैबाय था दे जागोन दे ओइ बमब्र नायलाय आंनि मोखांखौ मा खालामनानै लालायखो मोखांखौलाय आयौ बाला नों मिथिया आरो दहाय आङो गावनि मोखांखौनो खथ्थ' सोबानानै लादों ओमफ्राय क्लिअ'पेट्राखौ बदनाम होनोसै आरो खोनासं क्लिअ'पेट्रानि एगेन्सै जोंहा जेबो प्रुफ गैया प्रब्लेमा जोंनावसो जाफैगोन उनाव मिथिबायना नों मा मोनबाय थादोंब्रा दावसो देलाय क्लिअ'पेट्राखौ साजा होनोबा बिनि एगेन्सै बिराद पावारफुल प्रुफ नांगोन जोंनो होमबासो हागोन नों बे गावखौनो बुनानै मेमब्रुं खालामबा मा फोरमान होनाय जागोन बेखौ आंनि स्टाइलाव खालामगोन आं नों नायबायल' था केमेराखौल' रेडि खालामहै थां मा जाबावगोनलाय बेजों बे समाव आं स्टुडिअ'आव दावसोदेलाय मुसुगुर फुलायलाय दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जानो हागौ आंनि मोखाङा माबायदि जानानै दं बेनो जाबाय आंहा बुजादों आरो
सैथो खोथाखौ जेब्ला बुफ्रुनाय होयो अब्ला मानसिफोरा लाजिनानै मानसिखौ साजा होयो। थिग बेबायदिनो क्लिअपेट्रायाबो आंनि मोखाङाव आखाइ होदों आरो गावखौ गादबनो नागिरदों होननानै आंखौ धमकी होदों। आंनि फिसाजोखौबो बुदों। खानाय साबथिं गाग्लि बुनानै थांदों आरो आंनि खानायखौथ' सावनानै होनो नागिरबावदोंमोन। खानायखौ सावना होनो नागिरनायजों लोगोसे आंनि मेगननि मुसुगुरखौबो बिसोरो सावनो नागिरदोंमोन। थिगसे नारा नाथा बुलायनायखायसो आं दिनै बेफोरबायदि थांनानै दं। अब्ला नोंथांमोना साननानै लादो, जोंफोरबायदि मानसिया जेबो बुंनोनो मोनला नामा? जोंफोरबायदि मानसिया जेबो आसि दिन्थिनानै बुंनो मोन्थाय गैया। माहाजोन मानसिफ्राल' दङ। आं जोबोद दुखु मोनदों, नाथाय दुखु मोनबाय मालाय मा खालामनो। आंखौ हाया बुदों, बेनिखायनो आंबो बिसोरनि एगेन्सै मोनसे पुलिस कमप्लेन होगोन। नैबे दावसे दालाय मुसुगुर फुलायलायखौ बिसोरो बिराद गोरलै साननानै लादों। बेनिखायनो खोनासं क्लिअपेट्रा, दिनै आं स्टुडिअ'आव थानानै नोंखौ आं वार्निं होदों। नेक्स्ट टाइम आंनि फिसाजोनि मोदोमाव आखाइ होयोब्ला नोंनि आखाइखौ थबस्र' दानस'गोन, थबस्र'। अब्ला दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। मा खोनादों आं बेफोरखौ? बे दावसे देलायनि निउसआ ओरैनो होलाबायदोंसो। मानो ओरैनो होनांगौ जाखो? माबा मोनसेथ' खोथा गैयाबा मा खोथा थानांगौ जाखो? बे दावसे देलाया ओरैनो बुंलाबायनायानो। मालाथो बुहैलाबायखो आंलाय बेखौलाय? बुवागारानो ओरैनो फोसावलागासिनो। बे मानसिया मा सानथारखोथाय? आंनि उनल' खारगासिनो मानसियानो। ओरैबायदि मेगन गोसा। मानो नोंनि उनाव खारनांगौ जाखो? नोंनो माबा मोनसे खालामाखैथ'। आंलाय मा खालामनांगौ जाखो? आं जेबोखौनो खालामाखैहाय फिसा। नों माला मा सोलो बाहायो बेखौ रावबो बुजिनानै मोना आयै। बेनिखायनो सोंदों आं, नों माबा मोनसेथ' खालामाखैना? नङाबा मानो बेफोरबायदि रादाब फोसावदों? आंनि मुङै बियो जायखिजाया निउस होगासिनो दं दा साननैसो। आंखौ गोसोम फैसा लानानै दोनदों होननानै बुंदों। बेखौसो आं एसे बुंहैलाबायदोंमोन, नाथाय बिनि मोदोमाव आखाइखौनो होआखै। आंनि मानसिफोरनावबो सोंबाय आं, बिसोरबो आखाइखौनो होआखैनो। नोंखौबो फोथायनो गोब्राब मोनसे आयै। नों माला मा मावो जेबोखौनो बुजिना मोना। गावनि बिमाखौ बिदि बुंदों नों? हा एन्टनिय' फिसा, नोंनि थाखायनो आं दिनै नोंनि खुसिनि थाखाय आङो जोंलारिखौ नोंजों हाबा होनो ओंखारलायबाय। दिनै बिदिसो होनबावबाय नों बिमाखौ? नोंहा गावनि बिमानि सायाव एसेबो फोथायनाय गैला। आंलाय बिसोरखौ बुनानैलाय गादबनानैलाय मा मुलाम्फा मोननो? मानो होनोब्ला बे सासे जार्नालिस्ट। जार्नालिस्ट जाखो मा जाखो? सैथो खोथाखौसो रादाबाव होनांगौ, बेलाय नंखायबा मानो बानायनानै बुंनांगौ जाखो? दिनै नोंबो बिमाखौसो बिदि बुंबावबाय। आंखौ एसेबो फोथायनाय गैथारला होमबा नोंहा? आंलाय मानो मालायखौलाय बुहैलाबायनांगौ जाखो? मानो होननानै बुङोब्ला नों बुनायनिल' खामानि मावाखैना आयै, नों मानसिनि जिउबो लाखांबाय। आंलाय सोरनि जिउ लाखो? नों गावनि बिमाखौ मानो बिदि बुंखो? सासे मानसिखौ बुथारनो नागिरनाया जिउ लानायजों समान दाय। बेनिखायनो आं मोजाङै सोंदों, नों माबाफोर खालामनानै लायाखैथ'? आंलाय मानो बुनांगौ जाखो? बुवाखै। बे दावसे देलायाबा मा साननानै आंनि सुथुर जानो नागिरदों? दावसे देलायखौथ' बाद हो, नोंहा मानो गावनि बिमानि सायाव बेफोरबायदि साननाय फैखो? मानो होननानै बुङोब्ला नों खेबसे नङा खेबनै नङा गोबां गोरोन्थि मावबोबाय। बेनिखायनो बुंनो गोनां जादों। आयै बिदिसो होनबाय आंखौ गाज्रि मोनना लाब गैया आयै। माखासे नोंनि आखुनि थाखायनो बुंनांगौ जादों। बिदिसो होमबा? आंनि सायाव इसेबां बेफोरबायदि साननाय फैबाय एन्टनिय' फिसा? बेबो सासे नंखाय मानसिनि थाखाय। आरो बे दावसे देलायाबो आंनि सायाव मा अजद दैखांनो नागिरदों? फारसेथिंजाय बे दावसे देलाय, फारसेथिंजाय सन्थलानि न'खर। मा मोनखांबाय थादों बिसोर? मा मोनखांदों? जंग्लारि, नों जापानाव माला थांफिनगोन? आं माला थांगोन बुंनो हाथ'आ, टिकेट दानथ'वाखै। दे होमबा लोगो मोनबाय थासिगोन। जागोन दे सिखिरि, बाय बाय बाय। मा एसे मोजां गोसोनि बे मानसिया? एफा माहाजोननि फिसाजोबाबो गोसोआव जेबो अहंखार गैया। जेरै मानसिया सिखिरि ओरैनो समायना आरो ओरैनो बेनि आखलाबो। बानलु बायदां। गाम्बार, थुरो थांनोसै। सोर बे सिख्लाया नोंखौ गाबज्रिनाया? रावबो नङा। बानलु बायदां, मानो बानलु बायदां आंजों रायज्लायाखै? आंखौ गाज्रि मोननानै दङ नामा? बानलु बायदां, आंखौ नुनानैबो मानो रायदावाखै नों? आं जे नोंखौ गाबज्रिदों नों खोनायाखै आरो? बानलु बायदां। खोथा गैया बाथ्रा गैयालाय मानो रायलायनांगौ जाखो नोंजोंलाय? मानो बेफोरबायदि बुंदों नों बानलु बायदां? मानो बेफोरबायदि राव बाहायदों नों बानलु बायदां? मा बुंनांगौ थाब बुं, आंहा सम गैया। मानि थाखाय? नोंनोलाय मानो नांगौ? माखौ गाज्रि मोनदों नों बानलु? नोंखौ गाज्रि मोनो आंलाय सोर? आं नोंखौ गाज्रि मोनाखै। होमबालाय मानोथो नोंलाय बेफोरबायदि रायलायदों? ना आं माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांबाय? बानलु बायदां, मिथिस्लाबियावनो आं माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो। आंनि सिगाङाव बेफोरबायदि इउजलेस खोथाफोरखौ दिहुननाङा, मोनथिबाय? गाम्बार, थौदो। बानलु बायदाङालाय आंखौलाय मानो बेफोरबायदि खालामखो दिनैलाय? मा
मानो आंजों रायलायाखै बेलाय? मा जापानाव बुंनाय रावफोरखौनो बियो दासिमबो गाज्रि मोननानै दङ नामा? आंथ' बेखौ मालाबाबो लोगोनि अनगा गुबुन महरै नायाखैनो। अब्ला बियो आंखौ मा साननानै बेफोरबायदि इगनर खालामखो? बानलु बायदां, नों मानो बिदि सोलायखो? गोसोआ दुखु मोनोना नोंखौ बिदि नुबा? बानलु। आदा बानलु, बे सिख्लाखौ नों सिनाया नामा? बेफोरखौ आंनाव सोंनो नों गोमबार। मानो आदा, बे सिख्लायाथ' नोंजों रायलायदों, नोंसो रायलायाखैना? बेफोरखौ नों सोंबाय थानाङा। मा गोसो थोयो नामा नों? गोसो थोयोबालाय हाबा खालामनानै होगोन ना, मानो सिन्था? बबेनिफ्राय बेफोरबायदि बाथ्रा सोलोंदों नों गोमबार? आंहालाय सासे सिख्लाखौ बिराद गोसो थोयो, बे आंखौ गोसो थोआ। बुनानैबाबो लागोन आं बेखौ। बे सिख्लाया दुगिमारिथार, आंखौ गोसो थोलाया। मानो इसेबां गोसो थोनायनि बेमार हाबदों नोंनावलाय? फरायनो गारनानै मेट्रिकखौनो पास जायाखै, खोमाया खेबसे जागोन आंजों। बे गोसो थोलायनायालाय उन्दैनिफ्राय जाखायोना आदा। दाद फरायग्रो। नोंबोथ' माथो बारा गिदिरानो नङा आदा, नोंथ' 20 बोसोरानो जायाखै। आंनि खोथाया बेलेग, नोंनि खोथाया बेलेग, मिथिबाय? फरायग्रो। आदा बुंना, बे सिख्लाया सोरमोन? नों गोसो थोयोमोन नामा? आं बानायनानै होगोन आदा। मालानिफ्राय जरा मिलायग्रा जाखो नोंलाय गोमबार? आं जि खालामनांगौ आङो खालामगोन, गेजेराव हाबनाङा, मिथिबाय? थांनो थां, न'आव थां। आदा, गामियाव बेरायबावनो लाबोनाया मानो आं न'आव थांनो? न'आव थां, आं उन फैगासिनो। अके। दानिफ्रायनो गोसो थोनायनि दावराव। फारसेथिं जोंलारि, मानो रायदावबावनो आंलाय नोंखौलाय? नोंनि खाथियाव जेसेबांनो थागोन एसेबांनो आं बांसिनसो लोरबां जागोन। नोंनि महरखौ जेसेबांनो नुगोन एसेबांनो बांसिन नोंखौ हास्थायबाय थाफ्लांगोन। नों मानि थाखाय न'आव फैब्रबदों आंथ' बेखौ मिथिया। जाहोना मा आं बेखौबो मिथिनो लुगैया। नोंनिफ्राय बेसेबां गोजानाव थानो हायो? जानो हागौ बेनो आंनि थाखाय मोजां। बेनिखायनो जोंलारि, आंनि साखाथियाव दा नुजाफै नों। जेसेबां हायो एसेबां गोजानाव था। मानो होनोब्ला नोंखौ जेसेबांनो नुगोन एसेबांनो नोंखौ हास्थायबाय थासिनगोन। नोंखौ मोननो लुगैनाया बारानिफ्राय बारासो जागोन। बानलु बेदां। मा जाखो नोंनि मोखाङा? सोरजों बुनानै हरजाखो? बुनानै हरनाय बायदि नुदोंना बानलु? बुनानै हरजायाखैबालाय माथो खालामनानै हरजाखो नोंलाय? मोखाङावलाय माने दागि दुगि, ओरैनो मोखां नायनो मोजां नंखाया आरो बेनि सायाव बेफोरबायदि? आयाव बाला बाथामिस, मानसिखौ डाइरेक्ट बिदि बुङो आरो? आंनि मोखाङाव अखाफोर पुर्निमा गावदाङाव दागो नांनाय बायदिसो मोननानै लादों। मोजां नुवाखै आरो? बानलु? आं बुजायाखै आरो? आंसो गावखौ बुनानै लादों। गोदाव सोराव बाथ्रा खोन्थालाबायना आंनो। रबाल, खोनासं, नोंथ' आंनि लोगोना? लोगो हिसाबै खोनासंबाय। नोंलाय मालानिफ्राय आंनि लोगो? जेब्लानिफ्राय नों उजिदों, जेब्लानिफ्राय आं उजिदों, अब्लानिफ्राय सानैबो लोगो खिया जोगो। दाद गोदाव सोराव। आयौ बाला बाथामिसा, गोदाव सोराव होननानैसो थांगार गारबाय आरो? आंहा सानदोंमोन बेजों मोनसे खैसानि खोथा रायलायनानै बाथामिसा। मोजांखौनो रायलायथारा। बिथिंजाय आंहा क्लिअपेट्राजों जुजिनांगौ, एसे मोजां मानसि आखायाव लाफादेराबा आं खि हागोन क्लिअपेट्राजों? बाला गिनायाव गैया, होमबाबो सोलो बोलो बाहायगोन। बावदोंसो आंहा। मा खामानिनि थाखाय फैदोंमोन? मा खामानियाव नांथानानै थाखो? खरानो जाला आंना, खरानो जाला। बेनिखायनो गोजां बोथोरखौ नायनो बायो आं बाला। फारसेथिं दुगैनायनि प्रब्लेम, फारसेथिं गोजांनायनि प्रब्लेम, फारसेथिं खिनाय हासुनाय प्रब्लेम। बेनिखायनो आं गोजां बोथोरखौ बारा मोजां मोना। माथो खालामनो, मिथिंगानि नेमखान्थि, गाज्रि मोननानैबो लाब गैया। ना मा होनो लोगोफोर? खर'आनो गला मोनलायलायबायलै, हिनजावफोरजों लाइन मारिनांगौआ गोदान बोसोराव रुजु रुमु पिकनिक जाहैनांगौआ। रुजु रुमुखौनो होननांसिगोन आरो। मोखां नायलायलाय साम' सोबलायनो गोनाङा एसटिनि दावराव नांहा जेबो जाला। मोननै पार्टिया लोगो नांनानै आंनि खर'खौ जामारबायलै। बे पार्टिजों लोगो जाबा बै पार्टिनिया जावगोन, बै पार्टिनिया लोगो जाबा बै पार्टिनिया बखिगोन। मोननैबो पार्टिजों लोगो जानानै भट लानांगौ माथो जानाय नंलाब्रा। बिराद गिदिर टेनसनाव थाबायलै आं। साला आंनि सरखारावसो बिदि जानांगौना? आरो जायफ्रा एसटि लागोनलै, जोंना एसटि मानसिफ्रा गन्थं हंले, मेगन बुथे, गोजों गोजों जायो मानसिफ्रा। दा माबा दारि गोलाव, मेगन बेसां, गन्थं गोलाव, बेफोरबायदि मानसिफ्रा बोरै एसटियाव ट्राइबेलफोराव ज' जाजाय थानोब्ला समायथारनाय नङालै नंनाया। दा आङो हारसिंनो मा होनबावनो, आं माबा मोनसे होनगोन, आंखौसो जाख्लागोन। जियानो जादोला, एसटि होथारोबा बारसोमगोन, बड'लेण्ड नागिरगोन, आं मासिखौ गारगोन, एकदम बर'नि लिडार जागोन आङो। माने पलिटिकेल लिडार जाला आरोखि, फरायसाफोरनि लिडार जागोन आङो, पाब्लिकनि लिडार जागोन आङो, बर' हारिनि लिडार जागोन। ओमफ्राय बड'लेण्डखौ मोननो नाजानायाव थां जुजिगोन। टेनसनलै, बिराद टेनसन, गाजा टेनसन। दा लोगोफोर, डिसेम्बरा सफैलायबाय।
गोदान बोसोराबो सफैसिगोन थांनाय बोसोराव मा खालामदोंमोन देग्लाय बोसोराव मा जालांखो बा बेफोरखौ हिसाब खिथाब खालामबा फाग्लासो जागोन नङा होमबा जियानो जादोला डिसेम्बराव हाबफैलायबाय जोंहा ओमफ्राय बरायलायनोसै जोंहा डिसेम्बरखौबो नङा होमबा डिसेम्बर मोनफैबा गुलाब गुथा मोनोलै ओंखायनो दासान्दि भिडिअ बिराद गुसुं जादोंलै रायजोफोर बिराद डेन्जार खामानि सोलिगासिनो बेनिखायनो नोंथांमोना एसे अनदो आरो जोंना धामाकायाथ' जानुवारिनिफ्राय फैगोन बिदि खोन्था लाबा फैनो हायालै बेनिखायनो नायबाय थालै दासान्दि नोंथांमोना बरिं मोनदो जानो हागौ एपिसडखौ बरिं मोननाङा फैगासिनो सम मोनबानो नोंसिनियाव माने डेन्जार लानानै फैखायो समानो मोनाना खोथाया बेसो जाबाय अब्लाबो लाबोगासिनो आरोखि दे होमबालाय दोनथ'